दिनैलाय जेम्स बड' ब्लगालाय आंनियावलाय मा मिनिनाय हरखोलै बेहाथ' आंनि माबा मोनसे गाज्रि बुस्थु ओंखारबानो मोनसे भिडिअ आंनिया लासै मोनफैजोबबाय अब्लाथ' फेसबुकआव बे भिडिअ गोसारजोबखासिगोन खनना बेनिफ्राय बे आमखेनियाथ' जोबोर गिदिर नङा होमबा इउटुबआ बेनिफ्राय जेम्स बड' ब्लग सोरबा माबा खालामबाय फेक एकाउन्ट खालामनानै बेनियाव रेकर्ड मिनिनाय एबा मा दुखु जादों मिथिया माबा दुखुनि बाथ्रा रायलायबाय थादोंमोन खोमा बेनिफ्राय मिनिनाय रेकर्ड बेखौ मिनिदो थारमाने बेनि दुखुआव बेनिफ्राय बे डाइरेक्ट फरायबाय जेम्स बड' ब्लगालाय दिनैलाय आङो मानो कमेन्ट हरखो आंनि दुखुआव बिया माने मिनिनो मोनदो आंनि दुखुआव बियो आंखौ मिनियो भिडिअ आंनाव दं दा आङो नांगौ जायोब्ला मोजां होनानै बुजायगोन गाबोनहा लासै बेफोरबायदि बुंदो बियो जेम्स बड' ब्लगा आंखौ मिनिनो मोनदो रिएक्ट खालामनो मोनदो स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय दाबा स्क्रिनशट खालामनानै मा खालामनो नागिरदो नोंथांमोना सानो बे जेम्सआ सोरबा सिख्लानि भिडिअ नायगोन बे जेम्सआ सोरबा सिख्लानि लाइभखौ नायनानै कमेन्ट हरगोन नोंथांमोना सानो मिथिनि हारला जालांबाय आरे मिथिनि हारला जानायावबो आंखौ सरजाबफाबाय ओइ नोंनि लोगोआ मा जाखो नों पार्टी जाहैनाया मा जाखो आरे बे नाय गावनियाव जानाय जाथायखौ गावसो मिथियो नोंसोर मिथिया हसिया मालायखौथ' बिदि बुंनाङा ना आरो जों लोगो थिग आसे आं लोगो होनाबो जाय हमजादों आं बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे बे हमजानाय मानसिफोरनियावहाय जाय बायनो फैयो बा आरो जाय फानग्रा दङ बिसोरखौ हम मानो होनना बिसोरनियाव एसे एनै दामबानो ओंखारखागोन खुगानिफ्राय किन्तु जाय मानसिखौ नुवाखै जाय मानसिखौ बिसोरनि खुगानिफ्राय खोनायाखै बे मानसिखौ मानो मिम्स बानायबाय थानांगौ दिनैलाय जेम्स बड' ब्लगालाय आंनियावलाय मा मिनिनाय हरखोलै बेहाथ' आंनि माबा मोनसे गाज्रि बुस्थु ओंखारबानो माने बिराद गोसोखौनो माने मा होनो सोरगोआव थांनाय बायदि मोनखायो खोमा हेलौ दे स्क्रिनशट खालामना दोनबाय आं मिनिनो ओंखारबाय आं नों माने आं बिदि माथा गरम जानायबा आंखौ माथा गरम जानाय नुबा बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर नोंथांमोना थांनायाव थार बाथ्राखौनो नुदों आङो बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव सावरायनो फैबाय बेनो जाहैबाय मा गोबां मानसिफ्रा बिनानाव गेम्सखौ बुंहरदों जाहैबाय मा नोंनि स्टुडेन्टफ्रा हमजाबाय होननानै बे बाथ्राया आंनि बुंनाय नङा बियो माने बिनानाव गेम्सरिया मोनसे लाइभ भिडिअ होदोंमोन बाहाय होनदों ओमफ्राय गावखौ बिराद गाज्रि कमेन्ट हरदों आरोना मानसिफ्रा माने नोंनि स्टुडेन्टफ्रा हमजाबाय गुवाहाटियाव होननानै दा बेफोरबायदि मानसिखौ बिदि असमान हरनाया आंनि थाखायबो थिग नङा आरोना आङो बावहाय एसे माने मोजां मोनाखै आरोना जेनेबा ओरै दाया सोरबा मावदों ओमफ्राय दिनै बाहाय नोङो बिनानाव गेम्सखौ माने फुनफानाया एसे भुल जादों आरोना गेम्सरिया जेनेबा बेबायदि खामानि मावनानै सोर मिथियो सोर प्रुफ होनो हायो प्रुफ होनो हायोबालाय होनानै होबा जायोना प्रुफ होनो हायोबा नोंथ' हायाना स' मानो फिसा दायाव जेनेबा न'ना बेहा लाइफआव मोनसे गिदिर मोनसे एक्सिडेन्ट जालांबाय लाइफआव बिराद गिदिर मोनसे एक्सिडेन्ट जालांबाय बेहा दोजोबना थांबाय ना आरो बेखौ नों बुरखांफिननानै बिनि गोसोआव गाराय होबाय थानो बोरै जालायखो दा ओंखायनो बे होनना बुंदों सोरबा सासे गथ'आ माने थांनायाव होदोंमोन नामा दा बेखौ लोगो बे एफआइआर होबाय दा एफआइआर होबाय लोगो दाथ' नों बे सरिथ' बुंबाय दा फंबाया सरि होनना बुंफिनबाय दा बेनो आरोना साना हौवा जों मानो मानसिफोरखौ माने गोरलै सानो आरोना बे खुगायाबो जोंनाबो सालाय दं सालायखौ जों मोजाङै फिदिंनांगौ आरोना सालायखौ मोजाङै फिदिं जेराव एक्सिडेन्टआव गोलैयाना आं बेनि थाखाय जोंना बुंदों दा सोरनिबा दायाव जेनेबा गेम्सखौ माने फुनदेरनाया मोजां नङा आरोना ओमफ्राय बावहाय मोनसे बाथ्रा बुंबावदों बिनानाव गेम्सरिया माने मा होनोमोनलाय जेम्स बड' ब्लग्स मोनसे कमेन्ट हरदों होनना बुंदों आरोना सोरनियावहाय बे गेम्सनि माबायावहाय आरोना लाइभ होनायावहाय मिनिनाय आरोना मिनिनाय ओमफ्राय मिनिनाय लाइभ हरनायावहाय दा गेम्सरिया होनदों आरोना बे जेम्स बड' ब्लगा मा जालायखो बिहा आंनि माबा मोनसे जाबाथाय आंखौ बेनि जमा माने मा होनना बुङो माने नेनानै थानाय बायदि जाथारो माबा मोनसे बुंनो मानो बिदि जादों आरोना बिहाबो ओमफ्राय दा आङो बिनानाव गेम्सखौबो बुंगोन आरोना दा दिनै जेम्सआ दा रिप्लाइ होफिनदों जेम्सआ मा रिप्लाइ होफिनखो होनना बुंदोंबा माने जेम्स नङा बेयो माने बे जोंना ब्रादार जेम्सआ नङा आरोना बियो गाव नङा माने दस्रा मोनसे सेकेन्ड चेनेल माने सोरबा जेम्स बड' ब्लग्स बिदि मोनसे चेनेल खुलिनानै बेनाव मोनसे कमेन्ट हरदों आरो माबोरैबा गेम्सरिजों माने जेम्सजों माने ग्रास खालामलायफिननो हायो बे माने बेबायदि मोनसे मानसिफ्रा माने प्रल'गन खालामदों आरोना नंगौ बेबायदिनो मानसिफोर थायो नै मानसिनि लाइफआव माबोरैबा सुथुरथि खालामनानै होनो नागिरो
माने एखे चेनेल माने खुलिनानै नाम खुलिनानै उनावहाय बिनि मेसेज हरनोसै माबा मोनसे बुंहरनोसै नै बिदि मानसिखौ बरनाम खालामनो नागिरो आरोना दा जेम्सआथ' नों रिप्लाइ होफिनखाबाय जेम्सआथ' नङा होनना बुंखाबाय माने नङाबा जों फोथायनांगोन मानोना जेम्सआ होनदों कि आङो रावनिबो जेनेबा सोरबा सिख्लानिबो माने आं लाइभ भिडिअ नायफेरा आं दिनैसिम नायफेरा सिख्लाफोरनि आं लाइभ भिडिअ नाया आरो आं बिदि कमेन्टबो हरा होननानै जोंना ब्रादार्स माने जेम्सआ बुंखाबाय आरोना निथ' बे जानो हागौ बेयो ब्रादार्सआ थारखौनो बुंदों आरो जाय चेनेल बियो माने फेक चेनेल खुलिदों माने जेम्स बड' ब्लग्स लानानै दा बेफोरनो आरोना जोंना मानसिफ्रा माने एसेल' पइन्ट नांगौ बेखौ मोनबानो मानसिखौ सावनानै होनो बिराद मोजां मोनो मानसिफ्रा खिन्थु माब्रैदि मा खालामनानै मा खालामनो लुगैयो मानसिफ्रा मालायनि संसारखौ मानो बेफोरबायदि दंस' खालामना होनो नागिरो आसरित आरोना दिनै बे मालाय बाथ्राया टटेलि जोबखाबाय आरो दिनै माने गेमस्रिजों आरो लावदुमजों मालाय मोनसे माबा जाखाबाय स' बेखौ आरो जों मानो गोदान माखासे बाथ्राफोरखौ मालायनि मुं लानानै मालायनि माने लाइभआव माने माबा होनाय गाज्रि मोनसे बेसादफोर बुंहरनाय बा मिनिहरनाय माबा मोनसे बुंहरनाय बेफोर माने मानसिखौ माबा खालामनाय जायो इनसाल्ट खालामनाय जायो आरोना बेफोरबायदिया थिग नङा आरोना ओंखायनो दिनै बियो होनदों आरो बिनानाव गेमस्रिया जे बेसेबां हायो हम होननानै हा मानसिनो प्रुफसो होनांगौ नालाय नोङो जानला मोनला होनबानो जायाना बे उमुगा बिदि गाज्रि गाज्रिखौलाय बयबो होननो हायोना नों आंखौबो बुंगोन सोरखौबा बुंगोन उमुगा गाज्रि प्रुफसो देखायनांगोन दा बाथ्राया माबायदि गाज्रि सोर नुदों आरो नोंनो खुद जुदि बेजों जुदि रिलेसनशिपआव दङब्ला हा नोंबो प्रुफ दिन्थिनांगोन ना स' बेफोर आरो बाथ्राफ्रा ओंखायनो आङो बुंदों फंबाय आरो बिनानावमोनखौ बांद्राय जानला मोनला बेफोरबायदि डुप्लिकेट मोनसे नाम लानानै माने फेसबुक एकाउन्ट खुलिनाय बिराद दं जोंनि गेजेराव माने नामानो गासिबो जेनुइन नङा फेसबुकआवबो ओमफ्राय इउटुबावबो माने जुदा मोनसे माबा लानानै खुलिनोसै उनावहाय मा कमेन्ट खालामनोसै स' बेफोर जाहैबाय मा गावनि माखासे सिंनि एक्टिभिटिसखौ नों दिन्थिना लानाय जायो नोङो नोंनि रिल नामखौनो ला फेसबुकफ्रावबो नोंनि रिल नाम ला मानो थगायनानै दस्रा माने लानांगौ नाम लानांगौ नों ओरैबाबो नों सानसेबाव नोंनि फट' हगारखागोन आपल'ड होखागोन नों बेयावनो मोनथिखागोन बियो उमुख होननानै होमबा मानो जों बेबायदि गावखौ मा जेनेबा मा सानाय मा दिन्थिनाय जायो जेनेबा दा जोंनो जोंनि बिमा बिफाया जोंनि माने जेनेबा नोंसिनि फोरोंगिरिफ्रा बिदि गाज्रि खामानि मावनो थिनाखै मालायखौ ब्लेम होनाय मालायखौ निन्दा खालामनाय मालायखौ सोंखारनानै गाहायाव खोख्लैनो नागिरनाय बेबायदि गियानखौ रावबो फोरोङा दिनै नोंसोरसो मानिबा थाखाय मानो बेफोरबायदि हिंसा जायो हामा बेफोरबायदि खामानि मावनो जा बिनिखायनो दिनै बिनानाव गेमस्रियाबो दुखु मोननानै दिनै एफआइआर होबाय होजाखागोन होजाथाव खामानिबा होजाबाय आरो बिदि जानला मोनला नों कमेन्ट हरलाबाय थानायाबो थिग नङा मानो जानला मोनला दिन्थां उल्थां फाल्थां माने हिंसा जानायसो जायो आरोना हिंसा जानानै नोङो दिनै जेनेबा बिनि बे गाज्रि कमेन्ट हरनानै मा लाब जानो जेबोथ' जायाना नों बेखौथ' जेबो खालामनो हायाना आरो दिनै बे होनदों मालाय बिनानावा दिनै मा गवायाव दंहैयो गवायाव बियो माखासे स्पन्सारशिप मोनदों बियो बिराद एडभार्टाइज खालामनानै होनांगौ लाइभ भिडिअआव बुंनानै होनांगौ स' बिनि थाखाय बेखौ दिनलांबाय आरो बेखौ बाहाय बिथाङा खमैब्लाबो मा होनना बुङो 60,000 प्लास बारा बियो फैसा मोनगोन बाहाय जानो हागौ 1 लाखनि बाराबो मोननो हागौ बियो आरो एटलिस्ट 4 मा ओंखारदों 4 मा ओंखारबावदोंसो मास मोनब्रैबाथ' बाहाय 1 लाखजों खामानि गैया माने 1.5 लाख 2 लाखजों बाहाय खामानि गैया आरो बिनि बारा फैसा मोनगोन बे बाहाय मानोना स्पन्सारशिप आरो बियो मा बियो एडभार्टाइजमेन्ट खालामनानै होनांगौ बिनि उनाव बे फैसा मोनगोन स' बेफोर आरो खामानिफ्रा दा ओंखायनो जोंना बर'फोरनि गेजेराव एसे सोंखारिलायनाया बारा जाबाय गावजों गाव बुंग्रोलायनाया बारा जाबाय हिंसा जालायनाया बारा जाबाय जेन' बेफोरनि गोजानाव थानानै नाजानो मानोना बेफोरो जोंनि थाखाय थिग नङा जोंनि समाजा बिदिबा गावजों गाव जुदि गोरोन्थिखौ नुनानै सुद्रायनानै लायनो रोङाबा जुदि जों मानिबा मानसिखौ गाख्लायनानै माने गाहाय थाखोआवसो दोनसिनो नाजायोबा बे मालाबाबो सान्थि जानाय नङा आरो नोंनि न'खराबो गोजोन जानाय नङा जेब्लायबो मालायनि माने जौगानायनि थाखाय सान मालायनि मोजांनि थाखाय सान मालाया नोंब्ला नङा माने सिगां सालिजारि खालामगोन होननानै बाथ्राफोरखौ बुं आरोना अब्लानो गासिबो मा होनना बुङो नोंनि साननायफ्राबो नोंबो डेभेलप जागोन गुबुनाबो डेभेलप जागोन नोंनि बुंनायाव गुबुनाबो मदद मोनगोन नोंनि बुंनायाव गुबुनाबो थुलुंगा मोनगोन स' बेफोरबायदि जों खामानिखौ मावलायनांगौ माने हिंसा जालायनाङा दिनै नोंसोरनि बुंनायाव जेनेबा हमना लादो नोङो जेम्स बड' ब्लग्स नों चेनेल खुलिनानै जेनेबा नोङो गेम्सनि लाइभआव नोङो माबा मिनिनो हरबाय बेहाबो दिनै जेनेबा जेम्सखौ सानफ्लांगारबाय साननानै बेखौ होनबाय बेहाबो दा बेफोर बाथ्राया आरोना दा सानैनि गेजेराव क्लास खालामनानै माने क्लेसिं खालामना होलायनाय जाबाय
स' बेफोर थिग नङा आरोना बेफोर थिग नङा थांखानाय मावनाय बाथ्राखौ गोसोखांलाय होफिननाया बे मोजां नङा आरोना आं बेखिनिखौ बुंबाय लोगोफोर थेंक इउ